लाजोबबायनि सायाव गैला सिनो माथो स्रां मोनथारबाय आंथ' माखौ लाबाय थाबावगोलै मुंलाय मुरुंबाबो जों लानांगोनब्रा माला भालुफुङाव फैनायनि खोथा दङ खमसे खम सिमाङावबो नुवाखैमोन भालुफुं होननायखौ दिनै फुरा जाबाय र' हाब बेयाव माथो माबा रिदि रिदांसो दंबावो बेयाव माबायानो मा जाखो बेलाय दा बे गाबोन फुङाव बे ससेखौ बारबा नों फरेन बायदि मोनगोन नंगौ दंफाङाथ' एसे बेलेग दंफां बे माबालै माबा दं बेखौ माबा माबि होनदों बे दंफांखौ नों नुफेरदों आग्ला माबायदि नुवाखै नों आं माबा फाख्रि सानदोंमोन फाख्रि नङा बे एसे बेलेगसो मोन दारि जामाव जामावसो एसे इसोर थाग्रायानो नुवाखै नों इसोरानो दङ आग्लासो हाजोआवसो दं दायो जोङो दा बेवरासो लाबोबाय हाबाखै आसामाव दंथ' भालुफुं जिया भरलिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हायो बेयाव नोंसो मिथिदों बे नाव सलायनायाव थांनो हागोन आरो जों कन्टेक्ट नाम्बारानो बेनो औलै नायलाबायदां मा मा दङ एसे देन्जारानो माथो दंफाङालाय गाखोलांजागोनदांलै बारा मा नङाथ' बेनोना जिया बरलि होननाया रोदा बायदिलै हाब गोथां नुहुरखायोलै माथो आयै जिया बरलि डेन्जार माथो माबाया बैयावसो थांनो हामदोंमोन गाहायाव हाब दंफां गोजालै भालुफुंनिफ्राय फैनायनि लामाया नैबे नै भालुफुंनिफ्राय फैनाय लामाया बियो हा खोनाया औ गुसुथारलै बोथोरा बैलाय दुगैबालाय बेयाव दुगैनो हायोरा इयावनो हा ओइयाव र' आरो गिदिर माथो गोजौआव फैखानायलै माबाया दुगैबा दुगैदो नोङो एसे गोबावनिफ्राय दुगैनो होनबाय थानाया आयौ बिराद गोजौनिफ्राय माथो वाव माबायदि फैदों नै दैया गोजौनिफ्राय बबेनिफ्राय इसिबां दै फैयो फात्ता मोना मानो फैखो बेलाय इसिबां दैयालाय जि नाहरदो नै
अरे भाई गाड़ी बे जाहैबाय अरुणाचलनि बे लामा सेरावनो दं आरोखि बे लामा सेरावनो बे माबाया वाटारफला दै बाज्रुमनाया माने बिराद मोजां वाटारफल माबानिफ्राय टानेल मा टानेल बेयो निसिपु टानेल होनो बे नै निसिपु टानेल अरुणाचलनि टानेल दे बे माबायाव थांग्रा आरो टावां बमदिला बिदि थांनाय लामानि आरो बेयो मन्दिरा नै हाजो सायाव जि मोजांखा नै लामाया बेजों आरो मन्दिरा जि मोजां नुहुरखायो बोजोबनो हायो लामाया नै कटकटी दङ नै जों नै ओरैहाय बे जाहैबाय रुपा अरुणाचल रुपा बे जायगाया जि मोजां जायगा जि मोजां नुखायो नै ड्रनफोरजों लानो मोनबा साबसिन नुबावगौमोन बे रुफा होननाय जायगाया नै बैफोरजों मा दंमोन नै मिथिबायना बिराद साफा नुहुरखायो ओरैबायदि साफालै बाबरे बेयाव एसे गुदुंसो खिन्थु दहायबा हले बिराद गुसु मोन्दोंमोन बे रुफायाव एसे गरमानो बारा माबा नङा आरो बारा थान्दाद्राय आरो लिमिटनि ओइ माबायदि मोनदों गाइसमोन एसे खोन्थाहरदो जायगाफ्रा फैदो नोंथांमोनहाबो फायोब्ला माब्लाबा रुफायाव नायनो बिराद मोजां जायगाफ्रा एकदमबारे बेरायनानै बिराद मोजां मोनदों
माने गारि फैदों ओरैबादि मोनखायो नै जायगाफ्रा साफाखा आयै जोंना गारिया सुग्राया अट'मेटिकसो बरियाथार हाजोखौ नुदों माबायदि साइजआ हाजोनि साइजआ बरिया ओरै खालाम फासय ओरै बे खालामना ओरै खालाम हाजोनि साइजआनो बोरैबानि माबायानो गैया दंफांसेबो गैया आयौ फाग्लासोलै दंफां फांसेबो गैया बैक गियर लगाओ बैक गियर हायो हाबावो जाबाय जाबाय दंफां फांसेबो गैया माथो आयौ हा Jadi खेबनाया दा एखेयानो बेयाव संसार जाफैनो हागोन ना सालदाया दाबायदियाव संसार जाफैनो हागोन ना बेयाव नङा संसार जाफैनो हागोन ना हाया गंगार हिनजाव लानानै अबसे हनै बिसोर हा माबायानो थैजोबनाय अन्थायानो अन्थाइ गोथैसो हाब जोंनि गारिखौनो लाना फैबाय नामाब्रा पेप होनदों माथो डिस्कभारि बायदिसो एर'प्लेन साइसनि ना दैयानो माबायदि फिसियो मालाय नै नाखौ बेबायदियाव फिसियो आरो खाने में कैसा है भैया ये मछली खाने में हम लोग को तो अच्छा लगता है आप लोग को इसलिए टेस्ट करना चाहता था हम लोग वो तो अभी तो नहीं देगा वो 1 किलो आधा किलो के बाद ही सेल करते हैं थोड़ा मालिक को पूछ के बता दो ना ऐसा एक तो सिर्फ मेरे को लोग आदमी है ना हम लोग आपको ओपले में जाने से मिलेगा वो ओके कहा है बार फिसाथार माथो इथिंबो दङ बिदिनो गासिबो दंजोबथारो दैयाबो मासे बिराद बरिया मोजां बानायदोंलै
डेन्जार बानायखादोंलै माबाखौ बारखौ केवा जायालै क्या थाग्राफोरनि संजोबदोंनो दायो हाथ'आनो बिदिसो जालायबाय बिलाइ बे खरा खथा थाजोबो ए मोनजाला होमबा जों जेबो नाखौबो हरला नोंफ्रा नाखौ सोंलाय नाखौ बायना लांबा हरनांगोन अच्छा मछली को मिलेगा कि नहीं हम लोग हाँ सिर्फ खाने के लिए हम लोग ओ सेल के लिए नहीं है ओ वो मच्छी फार्म में मिलेगा मुझे हाँ मच्छी फार्म में क्या सेल के लिए मिलेगा जारलासोलै नाखौनो बायनो बिदि मोजांलै माबाया नै टिं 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 बार एन्ड रेस्टुरेन्टलै मा नामलै माबानि नामा बे हा अक्ले बे सेरगावआव दं आरोखि अक्ले रिजर्ट बार दं गासिबो दामखौ मोजां लाखागोन बायदि मोनदों बिसोरखौ दामाथ' लानांगोन जेरैबायदि खालामदों बिसोरो दै जिङावनो माबायदि नुबायना दै जिङावनो जि आराम बानायबाय बरियाथारलै जायगाया बरिया दैबो नायदो जाबाय थादो मोजांमोनलै जायगायालाय हम लोग को भी भैरवकुंड का आदमी है भैया इरिगेशन डिपार्टमेंट का सर्विस होल्डर है हम लोग 5 केजी आप लोग को करके कुछ है आप लोग पास में कैरी बैग डायरेक्ट इधर डाल दो कोई बात नहीं पीछे कोई बात नहीं है कैरी बैग कोई बात नहीं है खाली बैग वो खाली में पकड़ो ना पकड़ो कहाँ गया हमले अपने आदमी है वहाँ से ना आप लोग 5 केजी के अंदर से डाल के अंदाज कर दो एक कैरेट लेके जाना आप लोग का भी एक कैरेट ले जाइए इसका दाम 60 ना 60 है कैरेट का अलग से देना पड़ेगा ना ठीक है तुमने बस चला नहीं जाइए बहुत दवा दिया भाई यार बंदा को भी खा सकता है या नहीं खा सकता है बंदा को भी तो नहीं होगा आप लोग मुस्लिम लोग जैसा हम लोग धीरे धीरे मारने का फैसला कर रहा है हाँ उधर का हम लोग को धीरे धीरे मारने वाला है वो लोग याद तो डालता है लेकिन दवाई तो डालता है यार डालता है लेकिन वो लोग ज़्यादा डालता है ना विदाउट एनी मेडिसिन नो प्रोडक्शन ना हाँ सर सही बोला यदि को लाना था नीचे हिंदी को बोला था नीचे अरे ये कैसे लेके जाता है अब रात में खाएगा क्या है जिंदा भी खाएगा मुर्दा भी खाएगा मुर्दा भी खा सकता है ये मुर्दा भी खा सकता है कोई बात क्या हो राजू क्या हो कहाँ आपका प्रोडक्शन कहाँ है खेत कहाँ है ऊपर का ये वाला हाँ प्रोटेक्शन इधर ही हो रहा है नेपाली छो गुंडापट्टी भैया देखो एक बार देख लो देखो अच्छे से देखो भैया मैं आदमी है पीछे डालो चला गया आपका 8 केजी हो गया ये 25 जाता है
लो फिर ले लेके जाएंगे 25 किलो ना একদম ৰাতি কত ৰাতি ঘুমা নাই এনেকা ঘূৰি ঘূৰি আহিলোঁ কি আছিল এইটো ভালুপুং অঁ এনেকা একদম ঘূৰি ঘূৰি আহিলোঁ আমি মাৰিছিলো আকৌ এটা ৰিটাৰ্ণ মই কৈ আছো ৰূপা হৈ এনেকা ঘূৰি আহিলোঁ মিয়া বিলাকক এইবিলাক ইমান ফেচিলিটি নিদিয়াকে আমাকো দি আমাক ভैया इधर में কিমান ললা কেনেকে 25 টাকা কিলো 25 টাকা আমার ফালে হলো 40 টাকা না কমই হবে না হ্যাঁ 30 টাকাত পাই যায় ওদালগুৰি ওদালগুড়িতে তো অঁ 30 টাকাতে পাই যায় 40 টাকা লয় দেখোন বাজার ক'ত কিনে বুধবার বাজারত সৰ্বনাশ আপোনাৰ পইচা বেছি আছিল চাগে সেইটো কাৰণে বেছি দিলে আমিতো 30 টাকাতে খাওঁ ওদালগুৰিত বিলাহী সঁচা 30 টাকাতে খাওঁ বিলাহী তেনেহ'লে এখেতেও খাইছে আপোনাৰ পইচা বেছি আছে চাগে বাৰ্গেনিং নকৰে আপুনি অঁ দিবনে